रिक्रुटमेंट जी मोनसे बोर्डनि गेजेरजों आसामनि गासै प्रभिन्सियेलाइज कलेज बे कलेजफोराव प्रोफेसर प्रिन्सिपाल एसिस्टेंट प्रोफेसर लाइब्रेरियान बाकी स्टाफफोरनि जी मोनसे रिक्रुटमेंटनि ड्राफ्ट पलिसि ओंखारदों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा मावफुंनो नागिरनायनि जी मोनसे प्लेनिं आरो पलिसि बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै क'क्राझारनि मीडिया फ्रेन्ड्सखौ लिंहरनानै जोङो स्ट्रंलि बिनि सायाव रिएक्शन जोङो होदों। बाथ्राया जाहैबाय जे नर्मेल जा जि पलिसि दङ प्रिन्सिपाल प्रोफेसर एसिस्टेंट प्रोफेसरनि रिक्रुटमेन्टनि बेलायाव जे गभर्निं बडी आरो जिखिनि नमिनिफोर थायो जेफोर एक्सपार्ट थायो बे एक्सपार्टफोरखौ लानानै कलेज रिक्रुटमेन्टनि इन्टारभिउ जायो आरो बेबायदिनो गासै एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जायो जेराव लकेल इन्ट्रेस्टबो थायो आरो मेरिट इन्ट्रेस्टनि बाथ्रा फैयो गासैखौबो नायनानै गभर्निं बडिया बे खामानिफोरखौ मावो। दा आसाम कलेज बे रिक्रुटमेन्ट बोर्डनि गेजेरजों कलेज प्रोफेसरनि बा बाकी पोस्टनि जे रिक्रुटमेन्टनि जुदि बे सिस्टेमखौ लाबोयोब्ला जायफोरा नेट स्लेट मोननानै दङ जायफोरा PhD अलरेडि मोनबाय जायफोरा रिसार्च स्कलार खालामगासिनो दङ बिनि सायावबो एडिशनेलि अतिरिक्त भाबै बिथांमोना रिक्रुटमेन्ट एग्जामाव जिरायनांगोन जेराव माखासे मार्क्स होनाय दङ आरो बे एग्जामखौ बिथांमोना क्वालिफाइ खालायोबा बा पास खालायोबासो कलेज माने प्रोफेसरनि थाखाय बिथांमोना माने जग्यताखौ मोनगोन बा बिथांमोना बेयाव साख्रिखौ मोननो हागोन। दा बेखायनो बे सिस्टेमखौ लानानै जोङो सिगाङावबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननो सोलोंथाइ मेटारखौ लानानै जेला सावरायो जोङो 6 शिड्युलखौ बिनिफ्राय रेहाय होनांगौ गिबि बाथ्राखौ जोङो रिएक्शन होदों दाबि खालामबोदों। नैथियाव जाहैबाय जे बे जि पलिसि बे पलिसिखौनो कमप्लिटलि ड्रप खालामनानै बेखौ रिभिउ खालामनानै सिगाङाव जेरै दङमोन बे एखे पलिसिखौनो लाखिफिननांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों आसाम सरकारनिसिम जोङो खावलायदों। बेनि उनाव नैथि मेटारा जाहैबाय जे थांनाय 14 सेप्टेम्बर 2024 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द मोहन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड Btr एग्रीमेन्टनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट आरो 21 सेप्टेम्बर 2024 आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि रिभिउ मिटिं जादों आरो मोन्नैबो रिभिउ मिटिङाव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोर आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ। दा बे आधाया माने मावफुंजाबाय आधा जि जानानै थानाय बिनि सायाव 60टा गामिया सोसनजाबाय माखासे गामि सोसनबावनांगौ दङ बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव Btr काउन्सिल आसाम सरकार एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रोल बिनि डेभेलपमेन्टनि मेटार बाकी इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बिनि सायाव दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं बर' कसारी काउन्सिलनि भिलेज नटिफिकेशन समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय 5.3 आव जोंहा जि दङ जे फरेस्ट राइट एक्ट बायदि हाग्रा ओनसोलनि हा पाट्टा होनाय बिटिआरआव आरो गुबुन माने आसामाव जथेस्थ होबाय किन्तु माखासे दाबो पेन्डिं दङ बेखौ होजोबनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि जि ST हिलनि इस्यु आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों दाबि दैखांदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों जिहेतु टकआव रिभिउ मिटिङाव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे ST हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ आरो 125 जि एमेन्डमेन्ट बिल दङ बेखौ लाबोनायनि गेजेरजों Btr एकर्डनि जि मेजर क्लज बेखौ मावफुंनांगौ। बेनि उनाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन थाबाय 10टा कलेजखौ खालामनाय जाबाय बाकी हायर सेकेन्डारि कलेज दंबावो LP ME हाई स्कुल दङ बे कन्टिनिउस बेसिसाव थांनांगौ। NDBनि मार्टियार परियाल जि एक्सक्रेसिया आरो आगुनि ABSU मुभमेन्टआव जायफोरा 5 लाख रांखौ मोनाखैमोन बे एक्सक्रेसियाखौबो गोख्रै मावफुंनांगौ। सरकारा बिनि थाखाय फाइनाल मोनसे लिस्ट तयार खालामनो होननानै गावसोरनि लेभेलाव खामानि मावनाय खोथाखौ जोंनो फोरमायदों किन्तु जों गोख्रै जानायखौ लुबैदों। केस उइथड्र जानायनि बेलायाव माखासे केस दंबावो बे केसखौ बिथांमोना दा नायफिनदों भुटाननिफ्राय जेलाव थानाय मानसिफोरा फैबाय
किन्तु आसामनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दाबो दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव दिहुननांगौ बेनि थाखाय कर्टआव जि खालामनांगौ बा सरकारजों जिखिनि खालामनांगौ बे प्रक्रियाबो जोंनि दाबि एजेन्डा बायदियै सरकारखौ जों नारसिनगासिनो दङ आरो जिखिनि माखासे इस्युसफोर दङ रिहेबिलिटेसननि इस्यु जेलनिफ्राय उदां अख्राङाव हगारनायनि इस्यु बे गासै इस्युफोरखौ पार्लियामेन्टनि गेजेरजों लाबोनांगौ जिखिनि बिथांखिफोर दङ आरो नर्मेल इमप्लिमेन्टेसननि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि जि मेटार दङ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार जोङो खावलायदों आरो बिटिआर काउन्सिलाबो बे खेत्रआव जाहाथे सरकारजों कोअर्डिनेसन खालामनानै स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावो जोङो बेखौ दाबि दैखांबाय आरो खावलायबाय गोजोन्थों।